Good morning. Good morning guys. Welcome back to my channel. लोगोफोर जोंनि आबादथिलि खोथियाया वाटार फ्लुड दिनै दैबानाजों दिनै जाय मा लोमजानानै 1 week सप्तासेनिबो बारा दैबानाजों लोमजानानै दिनै रेजेक्टेड दिनै जाय रेजेक्ट जाबाय नोंथांमोननि सिगाङाव आं नै दिन्थिलांनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय अके स' बेफोरनि सायाव जुदि सरकारा सुबिदा एसे गोरिबफोरनिखौ अनसायहरोबा मोजां होननानै आङो सानो नै लोगोफोर नायलांदो रेजेक्ट जाजोब्बाय बिसोर गायजाला Very sad वाटार फ्लुड जोबोद गाज्रि दैबानाजों दिनै जाय आबादथिलिखौ खहा खालामलांबाय लोगोफोर दैबानाया स' आबादथिलिल' नङा गोबांथारखौनो खहा खालामलांबाय